Hi guys, welcome back to my channel. Ang channel nोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि बे फिसा ब्लगाव बरायबावबाय आङो दायो हाबायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो आङो देखायलांनो नाजानोसै हाबा जाहैनो नागिरदों आरो ओमफ्रायो हासबेन्डआ दाबो फैथ'वाखै आं बेखौनो देलायखांनानै वेट खालामबाय दा फैबा बे नेनो बाफैगोन ना बेनिखायनो थाब देलायनानै थाखाबाय दायो आङो दा थांबा देखायलांसै नोंथांमोननो ओंखारबाय देलायखांबाय गाइस नै ओमफ्राय आं बेदर जाहैनोसै लाइटआ अफ खालामनानै होबाय दासो फैदों नै बरिं मोनलायलायबायमोन आङो दायो थांसै ओंखारबाय थाबायगासिनो ओमफ्राय सासे लोगोआ नेगासिनो नेनो बालायलांबाय आं जा लेट फैखाबाय आंथ' दहायनो देलायखांदों फैग्रायानो लेट फैबायबा माबायदि नुखो आंखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय थांगासिनो खारजेनबाय नै दायो Enjoy a pleasant and safe drive and don't forget to wear seat belt. Okay जी गिफ्ट बायफैदों गिफ्ट जाबाय दा रावबो लाया नायगासिनो गिफ्ट आं गारि लाबोआखै लाखांबाय थांसै नै जोंनाथ' जानो रोंला मालायनि हाबाखौनो जाबाय थांसै जासिगोन बेनाबो र' बावला मोनजाथारसिगोन खावनानै लायनांगौ सौफैबाय थाबायगासिनो बोरो आरे जाबाय थांसै नामा डाइरेक्ट माइ बिमा सिनायना सिनाया माइ दायो सफैबाय गाइस ओमफ्राय आंहा भिडिअ लानायनि हालोद गैला ओमफ्राय आं लाबोनोबो रोङासै बे फिसा ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै खुनोसैहाय खुजोबसै दायो सफैबाय न'आवहायो जाखांनानै फैबाय ओमफ्राय दायो खुजोबसै नै रेडि आं हाथारला आं गाननो बायो बिरादनो दायो खुजोबबाय आङो लांदां नुलायबाय ओमफ्राय हासबेन्डआ बे दायो हाबा जानानै फैबाय बेनिफ्राय जोंहा गाबोन हाबा दंबावो आरो बेवहायो थांफिनदों बायदिसिना माला माबा रेडि खालामनो थाखाय थांफिनदों आरो बै गाबोननि नेक्स्टनि हाबायावहायो ओमफ्राय दायो हाबा जानानै फैबाय ओमफ्राय हासबेन्डआ थांफिनदों आंथ' दा हारसिं बेनिखायनो दा नेथ'नोसै बेखौ दसे नेनोसै ड्रेसखौ चेन्ज खालामनानै ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ बेसेनोसै